गिबियावनो बयखौबो दिनैनि गोदान मोनसे भिडिअ फिन खेब बरायनानै लानाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङावहाय मोनसे जोबोद गोनांथार आयदानि सायावहाय भिडिअखौ लानानै फैदों। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलां। भिडिअखौ जागायजेननायनि सिगां नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै लादो। नोंथांमोना आंनि चेनेलाव बेबायदिनो गोदान आपडेटफोरखौ मोननो हागोन। थ'द' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। बर' लेंगुवेज आरो मिडियामनि जेंनाखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांजों लोगोसे खोरोमदाव औवारी, फनेन्द्र बसुमतारी आरो लक सभानि एमपि जयन्त बसुमतारी बिथांमोना भारतनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर धर्मेन्द्र प्रधान बिथांखौ गोदान दिल्लीनि पार्लियामेन्ट हाउसआव लोगो हमनानै मोनसे गोनांथार सावरायलायनाय जायो। बे सावरायलायनायनि गेजेरजों बर' लेंगुवेज आरो मिडियामनि माखासे गाहाय जेंनानि सायावहाय मेम'रेन्डाम साबमिट खालामनाय जायो। दा नोंथांमोननि सिगाङाव आङो बे मेम'रेन्डामाव साबमिट खालामनाय माखासे गाहाय इस्युफोरनि सायावहाय फोरमायनो नागिरदों। बे मेम'रेन्डामाव साबमिट खालामनाय माखासे गाहाय इस्युफोरानो जाबाय, नाम्बार 1 आव दङ क'क्राझार, तामुलपुर, रङिया, मालिगाव आरो आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव थानाय पि.एम.श्री केन्द्रीय बिद्यालयआव क्लास 1 निफ्राय क्लास 12 सिम बर' आयदाखौ सोफादेरनाय। दा जोंहा बेवहाय बर' आयदाखौ सोफादेरोबा बर' फरायसाफोरनि थाखाय बियो जोबोद मोजां जागोन। नाम्बार 2 आव दङ बर' रावखौ सिटेटनि लेंगुवेज 1 अपसनाव सोफादेरनाय। नाम्बार 3 आव दङ अल इन्डिया सैनिक स्कुल क्लास 6 नि एन्ट्रेन्स एग्जामखौ बर' रावजों कन्डाक्ट खालामनाय एबा बर' रावजों बे एग्जामखौबो खुंनाय। दा जोंहा अल इन्डिया सैनिक स्कुलनि थाखाय बर' रावजों एन्ट्रेन्स एग्जामखौ खुङोबा जोंहा जोंनि बर'नि माखासे फरायसाफोरा बेवहाय मोजाङै मार्क लाखिनानै बे स्कुलाव एडमिसन मोननो हागोन। बेनिखायनो बेयो मोनसे जोबोद इम्परटेन्ट। नाम्बार 4 आव दङ क्लास 8 नि नेशनेल मिन्स काम मेरिट स्कलारशिप एग्जामखौ बर' रावजों कन्डाक्ट खालामनाय। नाम्बार 5 आव दङ गोदानै जिल्लाफोराव नेशनेल केन्द्रीय बिद्यालय आरो JNV गायसननाय। नाम्बार 6 आव दङ 2020 मायथाइनि बर' एकर्डनि दफा बायदियै सेन्ट्रेल इउनिभार्सिटि, ट्राइबेल इउनिभार्सिटि, रिजनेल केम्पास आरो NIT गायसननाय। बैफोर माखासे गाहाय इस्युफोरखौ लानानै भारतनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर धर्मेन्द्र प्रधान बिथांजों सावरायलायनानै बे मेम'रेन्डामखौ साबमिट खालामनाय जायो। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। भिडिअखौ इनफरमेटिभ मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो। लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअआवहाय। गोजोन्थों।